आलि जुरि मा दिन जाखो नोंनियानो बेवहाय नों होखारनो थांदोंमोन आंखो दाना गावहासो माथो थांनो गोनां जाबाय बेनोलायनो जुरिनो आयै बिसोरा स' सेद ना जुरि रंजादों खुसि मोनदों माया आंलाय मानो खुसि मोनो दिनै नाथाय मोनसे खोथाथ' रोखाखा दिनै जुरि नोंथ' हाखर जावदोंमोन आङो दानिया गावनो हाखराव थांनो गोनां जाबाय नङा होनबा नाथाय बेयाव आंनि जेबो दाय गैया दै जुरि मानो होनबा नोंसो बेफोरखौ दावरावखौ खालामजेनदोंमोन ओमफ्रायो दानिया नोंसो बिनानिफ्राय थांनो गोनां जाबाय नङा होनबा नोंखौलाय सोरथो आंखौ बेफोरबायदि खालामथिना दायो फिसाइजों रागा जोंजाबाय न' दाना थांदो आरो नाथाय जुरि नों जुदि थाथारनोबालाय आं सोरांखौ मायबा मायबि एसे बुजायनानै नोंखौ लाखिफिननो हागोन जुदि नों थानोबालाय नोंनि आसानखौ नाङा दे आंनो माया मिन्थिबायना नोंलाय आरो सोराङालाय मा थांनो थिनो आंखौलाय बे न'निफ्राय आं गोसो जानायखायसो जुदि आं गोसो गैयामोनब्ला रावबो आंखौ बे न'निफ्राय थांनो थिननो हानाय नङामोन नाथाय मोनसे खोथाखौ मा नों मिथिगौ ना माया नोंसोर सानै फाग्ला फाग्लिजों थानानै आं आंनि गोसोखौ गाज्रि खालामबाय थानो एकदम गोसो गैया मिन्थिबायना दे आरो जुरि होनबालाय नोंनाथ' रागायानो जोबनो रोंखाया नङा होनबा बेखायनोथ' गाब्रना लादों र' आंनि बेटायाल' फैग्रोथोंना नायगोन दे ओमफ्राय नोंसोर गाज्रि मानसिनिफ्रायथ' बिराद गोजानाव दोनगोन आं आंनि गथ'खौ जुरि होनदोंलै मानो जाला माला थांनो ओंखारलाबायदों नों देनाय सोरां बेफोरबायदि आंखौ लामायाव मावजि बारस'नाय बायदि बारस'बाय थाना नोङो सोरां मावजि बुन्दा ओमफ्राय रागा जोंना बुंनायखौनो एथ' बिदि सानबाय आरोना नों सोरां नोंनि खोथाया बेवहाय आंनाव 1%बो सोलिला होमबा नों आंखौ गारना थांनो सानदों आरोना नोंनि रावफोराव आं आरो गोजावला सोरां आरो आंखौ लाखिलाबाय थाना नोङो मिथिबाय जात्रा नस्थ' दा खालाम आंखो नोंजों आरो दुखु जाबाय थानो गोसो गैलिया आं सोरां जाखिनि नों दुखु होबायना बेनो थोजासे दे आरो ओमफ्राय जुरि नों सानखाथारबाय आरोना माथो सानला सानलि साननानैलाय माथो मोनबावनो एमि माथो मोनबावगोन देनाय होमबाबो जुरि प्लिज ना नों थांथ'नो नाङा ना मायबा मोनसे जागोन आरोलै र' आरो जेरैबाबो बेफोरबायदि हौवाजों थानो गोसो गैखाला दे आरो आङो नांगौबा न'आवनो स्राय थांनानै थाहैगोन आङो आरो बेफोरनिफ्राय सान्थिनि गोजोन न'आनो साबसिन माथो जुरिलै आइमोन फैजासे नेथ'दोंहा दाथ' न'आव आइबो गैया आफाबो गैया माबोरै बिदि थांनो सानखो नोङो जेबो नङा दे एमि आरथ' नों दंखायोना आइ आफामोनखौ नायनो थाखायबो माथो अब्लालाय आरो मा सानदों बेलाय सोराङा बे मायाजों बियो गोजोन संसार जानो हागोन दे आरो होमबालाय नायगोन दे आंबो माबायदि गोजोन संसार जायो बियो सोराङाथ' मानो बेफोरबायदि जालांथारगोनथाय माबे एसेबो सिनायनो रोंला नामा सोर गावनि सोर मालाय जानो आरो आंथ' मिथिलाना आरो मिथिनोबो नाजाला आङो बेफोरबायदि हौवाखौ होनदों आरो आंखौसो माने जुरिखौसो बेफोरबायदि बुंलायलायदों आरोना बियो जुरिखौसो नांगौबा थांथों नाथाय थेवबो माइया बेयावनो थागोन बा एबा सोरां बा खर'फ्रानो थिग गैलानो बेना जुरि मिथिबायना फाग्ला जाबाय बियो बे आरो एमि जायखि फाग्ला जा जायखि जेखियानो जा आंबो आरो जेबो नांजाला दिनैनिफ्राय जुरिलै नोंनि बेफोरबायदि थांनो नागिरनायखौ आं एसेबो मोजां मोनासैना प्लिज ना जुरि दा थांना आंखौ हारसिं गारनानै थांसै आरो नोङो सोराङाथ' सोरां फाग्ला जाखाबाय बियो माथो बुंबावनो बेखौलाय नाथाय अब्लाबो बेथ' नोंनिबो न'ना मानो थांनो सानखो नोङो बेयावनो थाना माथो जादों देनाय आरो बे न'निफ्राय सोरबा थांनांगौ दङबा मायासो थांनांगौ नाथाय नों नङा दा थां जुरि नङा एमि थांगोन आं बेनिफ्राय आरो आंखौ रावबो लाखिनो हाला आरो सोराङा सानसेबाबो बुजिखागोन बियो जुदि बुजिनांगौबा नाथाय नोंबो आंखौ दा लाखिसै एमि बेयाव थानानै हां थोनो थोनो मोनजोबथारबाय आङो नांगौबा आङो न'आवनो थांनानै थाहैगोन ना बेयाव थानानै गोसोफोरानो थिग मोनखाला माथो आंनिया आरोथ' सहायनाय होननायाबो मोनसे लिमिट थायो मिथिबायना एमि मोनसे लिमिट थायो अब्ला मा नों बे मायाजों जेनबाय आरोना जुरि नङा मानो जेननो आंलाय बेजोंलाय जुरिसो आङो आरो आं रावजोंबो माब्लाबाबो जेननो लाया अब्ला जुरि मानोथो थांनो ओंखारखो नोंलाय औ नाथाय सोरांखौ दुखु मोनदों आं दिनै सोराङा आंखौसो बेफोरबायदि बुंनो हाबावबाय
सानना नायलाय इमि मा आं बिनिसायबो नङा नामा बुंनायाथ' गोबां गिदिर गिदिर खोथा बुङो सोराङाबो दिनै नोंखौ अनो नोंनि केयार खालामो नाथाय नङा इमि बिदि जेबोआनो गैखाया नङाबालाय दिनै बेफोरबायदि हिनजाव लानोलाय माथो गोनांथिमोन बेहा हा बे मायाहायथ' जेबो नंबावा नाथाय सोराङालाय मानोथो बिदि सोरांजों खनसे गोरोन्थि जाफ्रांबायदोंबाबो निमाहा होनो हागौमोन दे आङो नाथाय सोराङाथ' गोरोन्थि मावाखैना बेथ' गोसो जानानैसो खालामखादों जेराव आरो सोरांनि बेफोरबायदि खालामनायनि थाखाय निमाहा होजाथाव नङा बेखौथ' आंबो मानियो जुरि नाथाय माबा मोनसे सलिउसन ओंखारगोन ना आंनो बिदि थांनांगौ जाखो नोङो जेसेबांनो बेयाव थाबाय थागोन ना बांसिनसो दुखु मोनबाय थागोन आं इमि बेनिख्रुइनो साबसिन बेनिफ्राय थांनायानो मोजां ना आंनि थाखाय हा मानोथो दावराव दावसि जाबाय थाबावनो आंलाय सोरांनि थाखाय दिनै आंनिख्रुइबो बांसिन बे मायासो गोनांसिन ना इमि आंथ' जेबो नङा होमबा दे आरो सानसेबाबो नुफिनगोन दे बिसोरो सानबेसे खुसि थानो हायो दे होनबा इमि आं थांनोसै ओमफ्राय आइ आफामोनहा फैबा मा होननांगौ जाखो आं दिनै मा होनगोन आङो जुरि आइनो उनाव कल खालामना खिन्थाहरगोन दे आङो नों एखौ सिन्था खालामनाङा बरसाखौ दोनलांथिनि आङो र' जुरि नाङा दे इमि बरसायालाय मानोथो थांबावनो आरो जेब्ला आं हारसिं थांनो ओंखारखाबायबालाय हारसिंनो थांगोन दे आङो ओमफ्राय मोजाङै थादे आं थांथ'दिनि मिस इउ जुरि ओमफ्राय आंथ' मिस इउ टुखाना लाभ इउ फाग्लिलाय नोंखौ फैफिनगोन मिजिङै नेना थागोन दे आं जुरि नोंथ' फैफिनखागोन ना सानसेबाबो फैगोनथ' मानो फैया जानो आंलाय नेना थाबाय जुरि नोंनि फैफिनगोनखौ बरसा जुरिया थांबाय जुरिया थाङो माने बरसा माने जुरिया बे न'निफ्राय थांबाय बे न'निफ्राय थाङो माने मा होनलाबायखो नोंलाय बरसा आं बिराद लाखिनो नाजादोंमोन दिनै अब्लाबो थांथारबाय जुरिया ओमफ्राय जेन'बा माथो जानायखो जानायफोरानो जोबदों नालाय माने जोंथ' जुरिजों आंजों बे मायाखौसो बे न'निफ्राय होखारहरनो नागिरदोंमोन दिनै नाथाय बे मायानि फिसाया माने सोराङाबो माने जुरिखौसो बिनिफ्राय थाङोबा थांथो जाबावदों ओमफ्राय मायाखौसो बिनिफ्राय थांहोलायबाव मा बिदि होनदों सोराङा बरसा आरोथ' दायोथ' जुरिया मा दुखु मोनबाय नङाना बेखायनो न'आव थांबाय बियो माथो जालायबाय थायोब्रा बिसोरलाय दै जानायाथ' बिदि जेबोआनो जानाय नङामोन दिनै जुदि सोराङा मायाखौ बेयाव लाबोआमोनबा माया फैयामोनबा ओमफ्राय जुरियालाय माथो थांनांगौ जाखो दिनै मानो थांनांगौ बेलाय आं लाखिनायाथ' मा लाखिखादोंमोन दाथां बिदि होननानै नाथाय मानियासै दिनै बिबो आरो दुखु मोननाय गोसो बिनि सायाव सोराङाबो बायदिसिना बुंबाय आरोथ' आइ आफामोनहाबो दासिमबो फैयाखै आंथ' फन हरनाया हरबायमोन फैगासिनो होनदोंमोन र' ओमफ्राय नोंबो बाहेरायाव थांब्रबबायना माने नोंबो न'आव गैथ'वामोनबा दाथ' मोजां जायासैना बाथ्राया बेनोथ' आरो नै दा आइ आफामोनहाबा फैनानै मा बुंफैयो ओमफ्रायथ' सोराङाबोथ' ना आरो माथो सिरि जेबोखौनो बुङा सोरांखौथ' माथो बुंबावनो आरो र' मायाजों रायलायनांगोन एसे नाङा दे बरसा मायाजोंबो रायलायनाङा नोङो आं सैखाथारा ओरैनो बे हिनजावखौ आरो नों रायलायनो बेजों माथो जाथार दं बे मायालाय मायाखौनो दिनै र' हा बरसा आयु नांलायनोसो थांखो ना मानसो थांखो बेलाय मायाजोंलाय ओरैनोसै थारा आंबो बे हिनजावखौ बरसाजों रायलायजानो बाथारो आङो ओमफ्राय आइमोनहाबो दासिमबो सफैया दिनै दहायनो फन हरबाय थादोंमोन आङो फैगासिनो होनदोंमोन माथो हाबाब मालाय बयबो रंजासोदों बैसागुनि नाथाय आंहा गोसोफोरानो सालायलाङासै फारसेथिं फिसाजोनि संसाराबो थेर बेथेरनि लामायावसो फैबाय नङा होमबा सानलायदोंमोन बोसोर गोदानाव जयैनो लिंहरगोन होननानै गैया दालाय बहाबाव आयै नों सा लोंबावनोबा बानायहैखानोसैमोन आङो औ लोंनोलाय दहायनो सानदोंमोन आङो दे नों फुदुंहैयोबालाय फुदुंहैखादो ओमफ्रायथ' ना आयै नोंखौ बयबो सोंजोबदोंमोन आनैमोन आयंमोन ओमफ्राय गावहा थाङासैनोबा गोसोफोरानो थिग नङाबालाय आइ हाबावाथ' बैसागु रंजाबावनो आंलाय माबोरैथो थांनो हाबावनो ओरै नोम्ब'नि जिउखौनो साननानै सानबाय बायनानैनो दिन थांसै आंनिया ओमफ्रायथ' आब'आ न'आव फैबाबो जासिगोन दिनै आयै न' बे सोरांगोन बुंलासो आङो बेजों थाबाय थायो
बांद्रायखौ बारा रागा जोंबा मा बुंनो गोसो जायो आं मिथिबायना आयै बांद्रायखौबा सुखुवा दे आंनाबो एबारनिफ्रायथ' गुमै होननानै सानखालानो आं बेखौ आयै मिथिबायना आंनि आब'नि जिउखौ बरबाद खालामनानै बिराद गोजोन थानो हागोन बायदि मोनदों आयै बियो हायाहाय आइ बबावलाय गोजोन थानो हाबाय बायनो मालायनि जिउखौ बेफोरबायदि खालामनानैलाय हो आरो आंथ' दा मा सानो मिथिबायना आयै गोदोहाय सिमां आदाया लांफैफिनबानो हरफिनबानो जायोमोन आब'खौ होमबाना दिनै बे दिनखौ नुनाय नङामोन ना दासोलाय बेफोरखौ सानना माथो मोनबावनो आइ जेबोथ' मोनलाना दे साहाफोरखौनो स्राय फुदुंहैदो थांनाय ओंखामखौबोथ' आरो जानोनो खहाब्लाबा दानिया बिमा फिसा सानैजों साहाखौनो स्राय लोंगारनोसै खाबसे आरे बा गावसोरल' सानैजों स्राय लोंनोसै आरो न' आंनोबो साहाया खाबसेनो जुरियाय आबाब जुरियाय नोङो आब' नों फैमारबाय ओं जुलि ओं नोंब'आ फैबाय आरोथ' आयै बे सुनि फाफ्लि हौवाखौ गारनानै फैबाय दे आङो हामथारबाय आइ बेफोरबायदि हौवाजों बेसेथो थाबाय थानो हो आरोथ' आयै मिथिबायना दिनै फंसे खोथा बुंदोंमोन आङो याथ' बे माया थागोन ना आं नाथाय सोरांनि एन्सारा मा मिथिबायना आयै माया जेरावबो थाङा नाथाय आंखौ थाङोबा थांथोंबावसो हारामि फाफि नालाय बेफोरबायदि बुंखागोनथ' आरो जेबो नङा आब' बेफोरबायदि हौवायालाय मा जादोंसै हो गारनानै फैनायानो मोजां जादों दे आब' बेफोरबायदि हौवाजों थाबाय थानो जेबो दरखार गैया मिथिबायना ओं दे आयै ओं जुलि नंमारगौ बेफोरबायदि मानसिजों थानानै जेबो लाब गैया मानो थाबाय थानो आंलाय नाथाय अब्लाबो होननाय मोनसे दङमोन आंनियाव नाथाय दिनै बेबो क्लियार जाबाय नाथाय आं दायो बुजिबाय आयै आं आरो बेयाव थाबाय थानो जेबो दरखार सानासै बेखायनो फैबाय दे आङो बेफोरबायदि हौवानि थाखाय गाबनायाव गैया आङो मिथिबायना आयै दुखु जाबाय थानायाव गैया नांगौबा आं हारसिङैनो थानोसै आयै नाथाय बे सोराङाव आं माब्लाबाबो थांफिनला आरो माब्लाबाबो दे आइ न' सिङाव हाबफैग्रोदो दा रायलायबाय थानोसै ओं आब' जोंथ' आरो नोंजों दंखायो न' बे मानसिखौ सानबाय थानो नांला आरो एबार जोंनाव लुफैबावथोंना बियो जोंनि न'आव आगान लुफैथोंना नायगोन दे आरो बे मानसिजों थाबाय थानांगौबा आं फाग्लिसो जालांगोन आयै गोजोन होनायाथ' माब्लाबाबो मोनखानाय नंला आङो आरो बिदि हिन्जाव लानो हालायनायालाय आंखौलाय आरो मा खुसि दोनबावनो बेलाय माथो खुसि लाखिबावनो बे मायानि थाखायनो दिनै बेफोरबायदि जाबाय आंनि लोगोआ बे न'खौ नागारनानै थांनांगौ जाबाय जुरि नों थानानै माबा बिराद खालि मोनबाय दिनै आङो दाना माथो जाबावगोनबा जुरियाबोथ' थाबैनो फैफिननाय नंलालै बेनाबाथाय रागा जोंबाथाय जोंखायो आरो सोराङानोथ' मा खि मोनजानायनि बे हिन्जावखौ लानानै फैनांगौ जाखो दिनै मानो जुरिनि थाखाय मा दुखु मोनबायलै आङो दुखु मोनजोबथारबाय आङो आया बेयाव दोननाय बे आं सिथाबना दोननाय लेखाया बोरो बहा थांखो बेलाय आंथ' गोसोआव दंथारोमोन दिनै बेवहायनोथ' सिथाबना दोनथारदोंमोन माथो आं इमान खस्थ'यै आथा साथा लागायनानै दोनखाजोब्बायमोन दोसन ओरैनो रानथों होननानै दोनबाय थादोंमोन आङो दा बहाबासो गोलैबायदों नामा बहा थांखो दिनै बिरलांबायसो नामा बहाबा दा बहा थांखोबा मा दङ बेखौ नायनो लुगैथारदोंमोन आङो ओमफ्राय दाना बहाथो थांखो आंथ' मोजाङै गोसोआव दंथारो दिनै आंथ' जेरावबो दोनसनथाराखैमोन बेयावसो दोनसनबायदोंबो नामा आङो आया बहाथो थांमारखोबा दाना मोनाबा माथो जानांगौ जाखो बहाथो थांमारखो डास्टबिनाव खिजानि बेहायसो दङ नामा नै माथो बेवहायसो दंमारोलाय बियो जानांगौ बरसायानो बेवहाय गाहरबाय खोमालै मायबाफोर लेखा डिसिप्लिन साननानै बेखौबा आंहा खम आथा सिन्थाजोंनो सिथाबलायनानै दोनदोंमोन एबारथ' नायखाथारसिगोन आं मा दं बेयाव बोरो मा दंमारो बे लेखायाव साला गाहायावनो मोजां जिरायनानै नायनोसै आङो र' दासो एसे राननानै मोजां नुहांदों नामफोरखौबो आरोना सिथाबनानै मोजां नुबाय माथो आया बेथ' माथो हस्पिटालनि लेखासो नामायो सोरनि नाम लिरनाय दङबा नामखौबो बारा सिनायनो नागिरालै
मिसेस जुरि बसुमतारी बेथ' माथो जुरिनि रिपर्टसो नामायो मा लिरनाय दङमोनबा गोमोरजोब्बाय ना माखासेया ओमफ्राय र' जुरिनि रिपर्ट माने माथो जादों जुरियालाय माबायबाफोर बेराम जादों नामा ओमफ्राय माया बोरै बे लेखाखौ मोनना बिसिना गारखो बेबो जुरिनि रिपर्टखौ आसलथे जुरियालाय माथो जामारदोंबा ओमफ्राय जुरिया मायबाफोर जादोंबा माथो खिन्थायाखै बेलाय जोंनोलाय ओमफ्राय आं दायो मा खालामनो दा जुरिनावनो डाइरेक्ट फन खालामना सोंहरनोसै ना माथो नङा जुरिनाव सोंबाथ' खिन्थागोन जानो बियो खिन्थानाय मोनबाथ' खिन्थासिगौमोन माथो बिदिब्ला आं माबोरैथो मिन्थिबावगोन दानालाय जुरिया मा जादों बेहायथ' हस्पिटालनि नामबो थागोन न मोजां नायनि र' जों खनसे नायबावनिलै आङो र' जुरिनि मा रिपर्ट बियो सरि दे लोगोफोर भिडिअ'आ एसे गुसुं जाबाय मानो होनबा जोंना कार्टुन बानायग्रा एपआनो गाज्रि जानानै दोङो बिराद प्रब्लेम जागासिनो आरोना दाबो माने जाहां जायाहां खुनुरुखुमसो बानायबाय आङो मायबाफोर मिस्टेक जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे होनबा जों थांथ'दिनि थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ'आव बाय बाय